Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै गासिबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि गोदान भिडिअखौ। आं दिनै मैथाजों नाजों ओंख्रि संगोन। स' आं मैथाजों नाजों ओंख्रि संनो आं आंनि बिनानावखौ लाफागोन। स' नायदो फै। बियो आंनि बिनानाव। नोंनि मुङा मा नाम खोन्थाहरदो? हाय, आंनि मुङा नार्जारी। आं क्लास 2 फरायो आरो आंनि स्कुलनि मुङा डन बस्क' स्कुल आमगुरि। स' दिनैहाय मैथाजों नाजों ओंख्रि संगोन जोङो। स' नायलांनो थिनदो। जों मैथाजों नाजों संनो नागिरदों। नोंथांमोना नायलांदो। अके। स' थौदो नायलांबाय थादो जोंनि मैथाजों ओंख्रि संनायखौ, मैथाजों नाजों ओंख्रि संनायखौ। स' लोगोफोर, आं गासिबो नाखौबो सुनानै लाखाबाय, मैथाखौबो सुनानै सायनानै लाखाबाय। स' जोंना नाया फिसाखौनो जा थान मोननो। स' आं ना गिदिरजोंनो मैथाजों नाजों संगोन। नायलांदो। दा नाखौ एवनो थाखाय हालदैजों संख्रिजों मिसल खालामनोसै। मिसल खालामखांबाय। दा आङोहाय मैथायाव मा होयो? सामब्राम, बानलु, ओमफ्राय सामब्राम गुफुर। बेनि अनगायै जेबो होआ मैथायाव, नङाबा खैथांथां जायो। बानलुखौबो बांद्राय बुरजा होआ, सामब्राम गुफुरखौ बांद्राय बुरजा होआ। स' नायलांदो आं माबायदि सङो। दा आङो नाखौ स्टार्ट खालामसै संनो थाखाय। गेसाव अन खालाम। खामानि गैया हिनजावानो। थोरसि दंना दोननो? जेबो ओंख्रिखौनो संनो रोङा दाबो। खामानि गैया, लेखाबो फराया। खामानि गैया। साराया दुंबाय। दा आङो थाव होनोसै। लेखा फरायनो थिनबा उन्दुग्रा मानसियानोसै। साराया दुंबाय। दा आङो नाखौ होनानै लानोसै। नै नाया नायदो आं एवनायखौ। मैथाजों नाजोंथ' ओरैबायदि गोथाव जायो। सान्दुं गोसायाव जानोबो ओंखामानो हाब्रेलायखायो। आं संनायखौ जोबजासिम नायदे, गालांनाङा, स्किप खालामनाङा। नायबाय थाला आं माबायदि सङो। नोंथांमोनहाबो गोथाव जायोना जाया? मालाबा फैनानै जाफैनाय। संनानै जाहोगोन आं गोथावनो। नाया दा मोनजोब्बाय। नै बेबो मोनबाय। दा आं बेखौ खांनोसै। बेयावनो आङो सामब्रामखौ होनोसै। थावथ' बांद्राय होखानाङा मैथायाव। नाखौ एवखांबाय आं। नै नायदो। दा आङो सामब्रामखौ होनोसै।
सामब्रामावनो बानलु देनाय सामब्राम गुफुर देनायखौ होखानोसै दा आङो मैथाखौ होनोसै बे हालदैया लायलाय संख्रिया लायलाय ओइ आं हालदै एसे होनोसै हालदै होआबा गुफुर नुयो बांद्राय होआ एसेल' होबाय आं संख्रिखौ होनोसै आं दा आं बेखौ मोजां एरग्लिनोसै दोलो दोलो दा बेयावहाय आं थोजासे दैखौ होनानै लानोसै हलाय दैया थोजासे दैखौ होबाय आं दा बेयावहाय ना होनानै बेखौहाय रन्दै गुफुर गजासे आं खोबनानै दोनगोन होमबासो मैथाया जा गोथाव जायो दा आं बेखौ खोबनानै दोननोसै गोदौफुजोब्बाय नै आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै बरिया जाखाबाय नै गुफुर गुफुर जाजोब्बाय रन्दै बायदि आं दा बेखौहाय नायनायनि माबायदि जादों नायनायनि संख्रि नांबावगौ एसेबाव बेहा मोनजाया गन्थं थुफ्लुं जादों बेनो होआ लुगैथि लुगैथि जानांगौ बेखौ दिनैहाय बे बांसिन मोनजायो नालाय एबार बेनो होआ ओरैबायदि टेस्टि जाखाबायना बरिया जाखाबाय दा मोनबाय आं दा बेखौ खोबनानै दोनफिननोसै स' गाइस मैथाजों नाजों ओंख्रि संनाया माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय